Ờ, hầu ra mình lái xe về sông nữa. Ờ, बङाइगाव थांनायजों बङाइगाव आंनि गारि लेखा बानायनो नागिरदों बङाइगावआव मावबाय जोङो ड्राइभारा सालायनाया wyjeźdźcie. बेंटल ओमफ्राय बेंटल काजलगाव थांगोन काजलगाव हा खोनाखै औ बेंटल कलेज माने बेंटल कलेज
अन्थाइबारि मोनफैबाय नै बेंटल अन्थाइबारि बेंटल अन्थाइबारिनि सिनारिया लामानि सिनारिया माबायदि नायदो वाव बेजों मोनसेजों थांबाय बेंटल गेट मोनसेजों थांबाय काजलगाव जों काजलगावजों थांनायसै ओरैजाय बेंटल गेटमोन जों ओरै काजलगाव ने खामानिया काजलगावसो नालाय मा है मानसि मोननाय नंलेनदां साहा लोंलाङो मोनगौमोन ने औ काजलगाव मोनबाय काजलगाव ये काजलगाव ये काजलगाव सिदा bro 시다